रंजालि बैसागु बोथोरखौ बिदाय होनायजों तामुलपुर जिल्लानि आमबारि सुरुबेरा गामि आफादा बैसागु फोरबो खुंफुंदों। साखाथि फाखाथि गामिनि रायजोफोरखौ हांख्रायनायजों लोगोसेयैनो बैसागु मोसानाय बादायलायनाय, गेदेरफोरखौ मान बावनाय आरो उन्दैफोरनो अननाय होनाय, बे गामिनि जाफुंसार जानो हानाय सुबुंफोरखौ बरायनाय, गथ'फोरनि सियार खेला गेलेनाय, दिरुं बोनाय बादायलायनाय, हांसो हमनाय, थालिर बिफां गाखोनाय बायदि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंगा गुथि बैसागु बिदाय फोरबोखौ खुंदों तामुलपुर जिल्ला कुमारिकातानि आमबारि सुरुबेरा गामिया। गामियारि ओनसोलाव बैसागु फोरबोनि फारसे सांग्रांथि होनाय आरो जों गावनि गेजेराव बिदा फंबाय बादि अनलायनानै थानायनि रादाब होनायजों सिगां समाव खुंबोनाय थानाय बायदियैनो बे बोसोरावबो आमबारि सुरुबेरा गामि आफादा बैसागु बिदाय फोरबोखौ गाजा गोमजायै खुंनायखौ नुनो मोनदों। दिनैनि जि बैसागु रंजानाय फालिथाय, बे फालिथाया गोदान खोथा नङा। जों दिनै फैयै फैयै गुदि फालिथाय फोरबोजों सफैनो हाबाय। जोंनि थांखिया बेनो, जोङो बर' माहारि हिसाबै जोंनि जि परम्परा बैसागु, बे बैसागुखौ जोङो अराय बिश्व दरबाराव जोङो सिनायथि होनो थाखाय जों बे फोरबोखौ लानाय जादों। आं आसा खालामदों जोंनि बायदि गुबुन गुबुन जायगायावबो बर' गामिफ्राव बे बैसागु रंजानाय बा बैसागु बरायनाय एबा रंजानाय फालिथायखौ फालिनांगौ। दा जोङो जोंनि बे रंजाथाइ जिथु बैसागु फालिनाय, बे फालिनायाव जों ओरैबायदि हाबाफारि लायो। जोंनि जायफोर बैसोगोराफोर, जों बैसोगोराफोरखौ जों मान होयो आरो बिथांमोनहा जोंखौ उन्दै हिसाबै जोंनो बोर होयो। आरो लोगोसेनो जोंनि फरायसाफोर दङ, जेरै हायार सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन जानानै पास जानाय, उथ्रिनो हानाय आरो मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन लानानै पास जानो हानाय बिथांमोनखौ जोङो मान बावो, जाहाथे बिथांमोनहा आरोबाव जोंनि मानखौ गनायनानै उत्साह बायदि लानानै बिथांमोना आरोबाव गोजौआव दावखोलांनो हायो एबा आगान हरनो हायो। जों बेफोरबायदि जों हाबाफारिखौ लानाय जायो। आरो जोंनि जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जों खुंनायाव जोङो जोंनि गामियाव जों मोनसे लाभाबोनित जानो हादों। खारन जोङो जेब्ला बै समाव जों नैबे बैसागु जिथु रंजाथाइ फालिथाय, बे फालिथायाव जों बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै मोजाङै मोजां खुंफुंनो हादों आरो गासै रायजो राजानि मददखौ लानानै जों खुंनो हादों। आरो खाथि खालानि रायजोफोर जोंहा माहारिफोर दङ आरो बिथांमोनखौबो जोङो लेंहरनानै नैबे बेबायदि मोसाहोनाय जायो। आरो जोङो बे हाबाफारिखौ जों मोजाङै मोजां खुंनायाव जों दिनै बिराद लाभान्वित जानो हादों। खारन बहुद सोलायदों होननानै जों बुंनो हायो। खारन जोंनि फरायसाफ्रा ओरैबायदि आवगायलांबाय, बै समाव जोंनि गामियाव 10-15 बोसोरनि सिगां सेथि बाहागोआव एबा सेथि थाखोआव पास जानायानो बहुद खममोन। नाथाय दिनै जों नुनो मोनबाय बेफोरबायदि हाबाफारिखौ खुंनायाव जों मोनसे एवारनेस होनाय बायदि जों साननो हादों। आरो एवारनेसनि गेजेरजों जोंनि गथ'फ्रा बहुद सोलायदों आरो बहुद आवगायलांदों फरायनाय। दा बेखिनियानो आं आसा खालामदों नैबे जोंनि बरायनाय एबा रंजानाय जिथु बैसागु फालिनाय, बे फालिनायजों गेजेरजों आं गासै बर' माहारिफोरखौ आं खावलायदों माने बेखौ खुंनाया मोजां आरो बेजों लोगोसेनो जों मोजां मोनसे प्रग्राम लानानै जों मेसेज होनो हायो। थेंक इउ। नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं।
आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय ओइचएस थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेकनिशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाय लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।